सोर जाम्बाया खोन्थाना लानो सोर जाम्बाया खोन्थाना लानो आं थाखा होना फैसा होनानै साख्रि लादों होननानै रावबो खोन्थाना लाया। खुलुमबाय नोंथांमोनखौ नोंथांमोना नायगासिनो दङ बर'नि राहुल इउटिउब चेनेल। तो बे समाव आङो मोननैसो बाथ्राखौ लानानै बे भिडिअखौ बानायदों। तो भिडिअखौ जोबजासिम जाहाथे नायो। तो नोंथांमोना मिथिगौ मैया हरनि बा दिनै हरनि 1 बाजियाव बा एटायाव भिसिडिसि सेक्रेटारि आरो फरेस्टार 1 फरेस्ट गार्ड बेनि रिजाल्टखौ आसाम ट्रिबिउनाव होनाय जायो बा फोसावनाय जायो। तो फोसावनायनि उनावनो बिटिसिआव खोब माने दावराव बुंनो नांगोन एसे गरम बारहावा माने सरसा सोलिगासिनो भिसिडिसि सेक्रेटारि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्ड बे माने साख्रिनि माने सरसा जागासिनो दङ बे समाव। मानो होनना बुङोबा माखासेया दायो बयबो बेयाव बै आनजादाव जिरायदोंमोन भाइभाबो हैदोंमोन आरो मार्कखौबो मोना नङा बहुत मोनजोबदोंमोन। जाय बिथांमोना 90+ मोनदोंमोन दा बिथांमोनानो माने बे मेरिट लिस्टनिफ्राय सेलेक्ट जानायनिफ्राय बन्सित जानो गोनां जादों। तो बाथ्राया मा जाहैबाय थारैनो फैसा सोलिमारदों नामा बे इउपिपिएल रुलिं गभर्नमेन्टआ फैसा लामारदों नामा बे साख्रिनि थाखाय। तो बयबो बुंदों कि ससियेल मिडियाफोराव नोंथांमोना बयबो नुगोन जायहा फैसा दं बेहा बिटिसिनि साख्रि दं, जायहा फैसा गैया बेहा बिटिसिनि साख्रि मोननो हाया। बेबायदि बाथ्रा बा बेबायदि पस्टफोरखौ माखासे जाय बिथांमोना केन्डिडेट्समोन बिथांमोना सेलेक्ट जायासै बिथांमोना बेबायदि पस्ट होनायखौ जोङो नुनो मोनदों। तो खोब चर्चायाव दङ बर्तमान आरो बिनि उनाव बेनि थाखायनो दा जायफोर जेन्युइन जायफोर थाइसेबो होआलाबानो मोनदों बे साख्रिखौ फरेस्टआवनो जा भिसिडिसि सेक्रेटारियावनो जा नङा होमबा जायफोर पुरा जेन्युइन माने थाइसेबो गरसेबो फैसा होआखै बिथांमोनखौ दायो निउसफोरा दामगासिनो दङ जों थाइसेबो फैसा लायाखै मायाखै होननानै। मानो दामदों मानोना फारसेथिंहाय नोंथांमोना नुनो मोनगोन कि फारसेथिंहाय फैसा सोलिदों मादों 8 लाख 10 लाख पार पस्ट नङा होमबा फरेस्टनि थाखाय 8 लाख 10 लाख बेबायदिनो फैसा माने लादों होननानै मोनसे अजद मोनसे फेसबुकाव होगासिनो दङ। बेखायनो बे जेन्युइन केन्डिडेटफोरखौ जायफ्रा थाइसेबो फैसा लायाखै बिथांमोनखौ दायो निउसाव दामगासिनो दङ। जाहा फिसालाया आमुकनो तामुकनो थाइसेबो होआखै इन्टारभिउ जिरायदोंमोन मोनबाय दायो बिटिसि गभर्नमेन्टखौ दायो साबायखर बावदों। तो थिगानो दोङो थाइसेबो फैसा लायाखै थिगानो दोङो खिन्थु जाय बिथांमोना 90+ मोनदोंमोन बिथांमोना दिनै मानो माने सेलेक्ट जानायनिफ्राय माने बन्सित जानो गोनां जाखो बेसो सोंलु नङा होमबा मानो बन्सित जानो गोनां जाखो। तो थारैनो फैसा सोलिमारदों नामा दा इउपिपिएलनि रुलिं गभर्नमेन्टनि सानैसो दैदेनगिरि बिथांमोना फेसबुकाव पोस्ट होदों जे सोर बे मानसिया फैसा होना साख्रि लाग्राफोरा सोर कमेन्ट सेक्सन आंनो फोरमायहर सोर जाम्बाया खोन्थाना लानो आं थाखा होना फैसा होनानै साख्रि लादों होननानै रावबो खोन्थाना लाया। इभेन आं जुदि आङो फैसा होनानै दिनैनि बे समाव भिसिडिसि सेक्रेटारिखौ आङो साख्रिखौ लानायमोनबा आङो खिन्थाना लागौमोन नामा जे आङो फैसा होना लादों मादों होननानै आं खोन्थाना लायामोन नङा होमबा। दा बिसोरबो जाय बिथांमोना एकदमबारे फैसा होना लादों बिथांमोना रावबो माने खुगासिया बे समाव माने खुगासिनो। आरो मोनसे बाथ्रा जाहैबाय आरो ओरैबायदि दोङो थानैसो माने इएमजिएमनि माने रिलेटिभ नङा होमबा बिसोरखौ माने रिकमेन्ड खालामहरो नंगौ बिसोरो थाइसे फैसा लायाखै बिसोरनिफ्रायबो थाइसे फैसा लायाखै खिन्थु बिसोरखौ मा खालामदों इएमजिएमआ गावनि रिलेटिभफोरखौ मा खालामदों दिनै रिकमेन्ड खालामदों बे अमुक तामुकनि होननानै। बिनि उनाव बिसोर सेलेक्ट जादों सेलेक्ट जानानै दिनै मा जागोन बिसोर नंगौ बिसोर थाइसे फैसा होआखै खिन्थु बिसोर रिलेटिभखाय बिसोर मोनबाय इएमजिएमनि सोमोन्दो गोनांखाय मोनबाय दिनै नङा होमबा। दा बिभिन्न धरननि बाथ्रा दङ दा बेयाव फैसा लानायबो दङ होनना बुंनो नांगोन मा बुंनो आरो सोलिनायाथ' सोलिखादों माने प्रुफ गैया रावबो दिनै तारिखाव प्रुफ होनो हाया जे फैसा महा सोलिदों आंखौ बुंहरगोन दायो प्रुफ हो मा हो होननानै आंखौ बुंहरगोन खिन्थु सोर प्रुफ होनोलै नों साख्रि मोनदोंबा नों फैसा ना लादोंबा नोंनो बुंना लाया आंनो बुंना लानाय नङामोन दिनै आं दिनै साख्रि माने फैसा ना लानायबा नङा होमबा। तो रावबो बुंना लाया बेखौ दा इउपिपिएलनि जाय रुलिं गभर्नमेन्टनि दैदेनगिरिफोरा फेसबुक थ्रुयैदि माने आंनो खोन्थाहर कमेन्ट सेक्सनाव जनायहर रावबो जाम्बाया खोन्थाना लाया आं फैसा होना लादों फैसा होनानै साख्रि लादों होननानै नङा होमबा। तो बे भिडिअखौ हानायमानि शेयार खालाम नङा होमबा। तो दुखुनांथाव जादों 90+ मोननाय मानसिया माने सेलेक्ट जायासै जायफोर माने कम मार्क मोनदों बिसोरसो माने किसुमान सेलेक्ट जादों। आंनि लोगो सासे मोनदों पुरा जेन्युइन बियो थाइसे फैसा होआखै बायदि मोनदों आङो आरो बियो साख्रिबो मावबाय थाखादो। तो जेखि जादोआ मा बुंगोन आरो दा बाखिखौनोसो सानना नायदो आरो कमेन्ट सेक्सनाव जनायबानो जाबाय मायबा भुल जाबा निमाहा बिबाय आरो।